गिबियावनो आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। थांनाय सेप्तेम्बर खालारखालि 9 आरो 10 साननैनि हाबाफारिजों भारतनि दिल्लीआव G20 जथुम्माखौ 4100 कोटी रां खरसा खालामनानै 19 हादोरफोरखौ लाबोनानै बे हादोरफोरनि सिगाङाव गावनि हादोरनि गोहो गोराखौ दिन्थिनो थांनानै बे जथुम्मानि साखाथि फाखाथियाव थानाय दुखुथिया नखरफोरखौ जाहाथे गुबुन हादोरफोरा नुनो मोना बेनि थाखाय गोथां गाबनि जिजों खोबनानैब्लाबो जुदियो G20 जथुम्माखौ बारहोनो हादोंमोनब्लाबो नाथाय बे हादोरनि उखैनानै थैनाय हार आरो उखैहाबनानै जालाखार बिलाखार जानाय हारखौ माब्लाबाबो खमायनो हायाखैसै भारत हादोरा। मानोना बुहुमनि 125 हादोरफोरनि गेजेराव इउरपनि मोननै ग्लबेल हांगारि इन्डेक्सआ थांनाय 2023 खालार खालि मुलुगाव फोसावना होनाय बायदिब्ला भारत हादोरा दङ। थामहिनबा बुहुमनि मादाव जों 114 हादोरफोरनि नम्बरनि सिङावसो जोंनि भारत हादोरा धोनि हादोर होनना मख'नाय दङ। नाथाय मोनसे लाजिथाव आरो दुखुनांथाव बाथ्रादि जोंनि साखाथियाव थानाय हादोर जेरै बांलादेश, पाकिस्तान, नेपाल हादोरफोरखौसो दुखिया हादोर होननानै सरासनस्रायै सानफ्लाङोमोन। नाथाय दिनै मुलुगाव जोंनि हादोरासो बिथांमोननि बेसेबांबा उनाव गोग्लैसोनानै थानायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदों। आसामखौ भारत हादोरनि गेजेर जौगा हादोर खालामनो थांनानै 2017-18 मायथाइयावनो आसामा जुदियो 49,274.88 कोटी लन लादोंमोन आरो फिन आसामखौ जौगाहोनायनि नोजोरजों 2021 आरो 22 मायथाइयावबो 99,918.54 कोटी रां लन लाफिननायनि थाखाय भारतनि CAG कम्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेलजों सोंखारि जानानैब्लाबो फिन दुर्गा फुजानि सिगां 1,000 कोटी लन लानायनि बाथ्राखौ आसाम सरकारा थिक थाक खालामदोंब्ला नाथाय आसामनि लाहौरि घाटनि बेसामारि मुंनि दाबसे गामिनि लामायाव दिनैबो थरसेबो सरकारनि अन्थाइ गोग्लैयैखौ आरो जाय जायगाखौ मोजाङै मुलुगाव फोसावोब्ला आसामजों लोगोसे भारत हादोरखौ बे दखरसे जायगायानो चन्द्रजाननि थाखाय जेरैबायदि भारतआ मुलुगनि मादाव मुंदांखा जादों थिक बेबायदिनो उन गोग्लैसोना थानाय गामिफोरनि जुदि मुलुगाव सेन्सास खालामना दिन्थिनानै बेनि थाखाय बान्था राननायनि राहा खालामोब्ला बै दाबसे जायगानि थाखायनो आसामजों लोगोसे भारतआबो बे बान्थाखौ आजावनो मोनगोन प्राय 99% रोखा। मानोना बे जायगायाव दिनैसिमबो सुबुङा गावनि बेरामि देहाखौ लानानैब्लाबो हाब्रु दैब्रु लामानि गेजेरजों थाबायना थांनो गोनां जादों। जाय बे गामिनि गाज्रि अबस्थानि थाखाय बे गामियाव खैना गोदान फैनायाथ' गोजाननि बाथ्रा, गोजाम खैनाफ्राबो साफा साफा खारखोमालांनायनिसो गोबां बिदिन्थि गोनां बे गामिया। आरो फरायसा फरायसुलिफ्रा फरायसालियाव थांब्ला जुथा सेन्देलखौ लामानि थाखाय बेगाव सोना लांनो गोनां बे गामियाव लोंनाय दैनि मोजां राहा गैयिनि थाखाय गोबां बेरामजों मोगा मोगि जानांनाय थैनायजों जुजिनानै गोबां हालाय हाफाय जानांनाया बे गामिनि थाखाय गोदान बाथ्रा नंलिया। थेवबो दिनैसिमबो बे गामिखौ सरकारा बिमा बाथौनि नोजोरजों नायनायखौ सहायनो हायैनि थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना होस्रि खावनाय सरकारनिसिम फोरमायहरनायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा नुनो मोनदों। दिनैसिम हामास उग्रपन्थी आरो इजराइलनि दावहायाव 3020 सुबुंनि जिउ जोबनानै राजा लामा मेडिकेल आरो गोथैसालियाव सुबुंनि गोथै देहानि पाहार जानो थांनाय समावनो थांनाय 15 खालार खालि हरनि 10 बाजियाव जोंनि भारतनि थाखायबो जानानै फैयो मोनसे सोमोनांथाव रादाब। जेब्ला बे दावहायाव सानै भारतनि आइजोआ जिउ जोबो अब्ला इजराइलाव थानाय जोंनि भारतारिनि सुबुंफोरनि गोसोआवबो समखिखांनाय बारानिफ्राय बारा जाबोनायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदों। मानोना जेब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बे मोननै हादोरनि दावहायाव हामास उग्रपन्थीनि हेंथायै थांनानै इजराइलखौ हेफाजाब होनानै गावनि टुइटनि गेजेरजों जेब्ला फोरमायो आरो फारसेथिं भारतनि फरेन मिनिस्टार एस जयशंकर बिथाङा पेलेस्टाइनजोंसो हेफाजाब होगोन बुंनायनि हेंथायै पेलेस्टाइन आरो इजराइलनि दावहायाव मोननै खुगानि राव बाहायदों होनना सोंखारिनानै मैया उलेमा-इ-हिन्द मुंनि मुस्लिम संगठना जमियावथ' रोजा रोजा मुस्लिम सुबुंफोर लाना पेलेस्टाइनखौ जेरैखि जाया रैखा खालामनांगौ होनना धरना होनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय मोनसे सोमोनांथाव बाथ्रादि 15 खालार खालि गोजौ भारतनि रौनि हानजाफोरखौ लेबाननाव सहैनानै हामास उग्रपन्थीनि हेंथायै थैथां दावहायाव बारसोमहैबाय। आरो लोगोसे सुलुङाव फोरमायबावनाय बादिब्ला 900 सा भारतारि रौनियाफोरनि मादाव 400 सा रौनियाफ्रानो मिजो आरो मणिपुरि होननाबो सुलुङाव फोरमायो। सासे ब्रेन महेन्द्र मितुइगा मुंनि सासे सुबुङा गोबाव समनिफ्रायनो 2 नम्बर उकिल जानानै गासै 22टा केसफोरखौ अलरेडि मेजिस्ट्रेटनि सिगाङाव थांनानै साक्सेस खालामखांबाय। आथिखालाव मुंदांखा 2 नम्बर केनियानि बिथां उकिला पुलिसफोरजों हमजानानै जेलाव दं होननाबो सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं 36 बोसोर बैसोनि धर्मपाल सिंह मुंनि सासे सुबुङा मैया मुम्बाइनि फायार ब्रिगेड कन्ट्रल रुमाव गाव बमा थरसे दोननानै उरायहोनो नागिरदों होनना फन खालामहरनानै एरेस्ट खालामजायो। अदेबानि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला जेब्ला बिथांनि फन खालामनाय लेखा बै जायगायाव थाङो थारै बाथ्राया नंखायसोमोन। जाहोनाव बिथांखौ एरेस्ट खालामदोंमोनब्लाबो बिथांनि केसखौ रेजिस्टार खालामनानै बिथांखौ हगारना होयो होनना सुलुङाव रोखा फोरमायो। आरो बेनि अनगायैबो मैया ICC क्रिकेट वर्ल्ड काप पाकिस्तान नेदारलेण्डनि गेजेराव नारा नाथा गेलेनानै गावसोरनि हादोरखौ मुलुगाव सिनायथि होनायजों लोगोसे लाख लाख मुलुगनि क्रिकेट नायनानै मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ गोजोन होनो गोनांखौ गारनानै पाकिस्ताननि मोहम्मद रिजवान मुंनि सासे क्रिकेटार खेलानि जार्सिखौ गाननानै गावनि धोरोमनि फोथायनायखौ मुलुगाव बांद्राय दिन्थिनो थांनानै
होनानै बेबायदि गेलेग्रा फोथाराव नामाज फरायनाय ICC नि मोनसे खान्थिखौ सिफायनायनि दायाव सुप्रिम कोर्टनि उकिल बिनित जिंदाल बिथांनि सायाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों होननाबो सुलुङाव फोरमायो। मोनसे दुखुनांथाव रादाब, सासे मानास हाग्रामा बिफाननि हमगार्ड रबिन बसुमतारी बिथांमोना थांनाय 15 खालार खालि प्राय 3 बाजिसोआव डिउटि खालामनानै क्वार्टार फारसे गावसोरनि 3 लोगो फारियै कृष्ण बर' आरो किसमेन बिथांमोनजों साखाथि फाखाथि मिथिंगानि दैमा दैसाखौ नायथिं नायथा रायज्लाय फैबाय थादोंमोन। अब्लानो नाथाय हरखाब बे समावनो साखाथियावनो दैयाव उन्दुनानै थाबाय थानाय हाग्रानि मैसोआ बिथांमोनखौ होसोबोयो आरो मैसोनि होसोनायजों रबिन बसुमतारी बिथाङा मोसौजों सौथार जायो। अदेबानि मख'थावना बाथ्रा, लोगो सानैया रबिन बसुमतारी रैखा खालामनो थाखाय फायरिं खालामदोंमोनब्लाबो उल्था बिथांमोनाबो होसोजानानै मैसो खारलांनायसो बिथांमोनाबो जिउआव रैखा जायो होनना किसमेन बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै थारै आंनि रादाबखौ नोंथाङा दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला अननानै आंनि रादाबखौ दिनैसिमबो साबस्क्राइब आरो लाइक खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।